बायसनाफोर आंनि जबानब्लग टिउसन नोंथांखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय माजियाव फगवाननाय महरा सनाफोर दामुगा हिनफाय ब्लग्सखौ फुरा जोबोद सिनायलांबाय जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो खाब गुस्थि मावलायनाय दुगैखांबाय सनाफोर ओमफ्राय गुस्थि गोसोम जादोंमोन नालाय एसे कभार खालामबाय आरोना लिपस्टिकजोंहाय मतलब 8:30आवनो दुगैनाय जादों दाबो खुवा खफ'नै 8:30आव दुगैनायालाय मासे होनजाया दाबो निहिर बिराद गुसु आरोना दुगैयाबा दुगैनोनो हाया बाट देहाखौ एसे गरम खालामनानै दुगैनानै लाबाय आरोना आरो दुगैनायखाय एसे स्र' नुलायलायोना सनाफोर थैनो बे दायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो एसे मन्दिरनि साखि बाखि सुनानै लानो आङो मतलब आलारि बाथि लागायनानै लानो आरोना सनाफोर मैया बेलासियावबो लागायनो मोननाय आङो 2 थारिखआवसो आंहा हाबनाय जादों 1 थारिखआवथ' हाबनायानो जायासै मा हाबनानैहाय मैया बेलेगाव थांदोंमोन नालाय आङो लगायनाय जादों आरोना थ' र' एसे रेडि खालामनानै लाग्रोनोसै ओमफ्राय सोरबाफोर गोनांबा बावनो नाङा चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै गालां लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय फुरा नायनानैहाय जुदि मोजां मोनथाराखैबा डिसलाइक मारनानै गालांफिनबानो जाबाय आरोना दे जय जगार रेडि जाबाय आरोना सनाफोर थोब थोब बार स्रो स्रो जि गोजांबाय आङो सुटार बोरायखौनो ग्लोबजोबनानै लाफिनबाय आरोना बैया मोननैसो एकदम हामला नै जालासो बिदि सुटारा बिदिनोखाना ओमफ्राय थारमानि सनाफोर मन्दिरावबो फुजा हैनो नागिरदों एसे फुल प्रसाद बावहैनो नागिरदों आरोना बाजारनि मन्दिरावहाय थ' मैया बांला होननायावहाय खरस लानानै फैदों ओमफ्राय आं बे न'खौ खननै जाबाय ओमफ्राय गथ'फ्रा आरो जाब्रा डेन्स खालामबावबाय इगनर मारियाबा आं जेबो राहा गैला सिरा जानाय माबा जानाय दा बुंसै आरोना नैबेहाय दङ न'आवबो एसे बावलांगोन मैया थालिर हाथानै लाबोखादों ओमफ्राय बाजारनि कालिमा मन्दिराव थांगोन आरोना थ' आं बेखौबो रेडि खालामनानै लागोनसै माया गावनो बैहाय बेहेल बिलाइ आरि एसे हाननानै होबाय आंबो बिबार थिबार खाबाय ओमफ्राय दा थालिर बिलाइ लायनो थांदों आरोना दाबदों आं माम्बार सुनानै रेडि दानि ओमफ्राय ओरैबायदि अयथासार सानैखौ उफाय गैयै आं दखानाव थिनहरनांबाय आरोना ओरैबायदि उफाय गैयैयावसो थिनहरनांगौ क'क्राझारावबो बेनो बेयावबो बे अबस्था आरोना दखानबासो एसे माम्बार मावनांगौ लानो हायो आरोना फटाफट खालामसै आङो थ' न'आव जेने थेने होनानैहाय आवगायबोबाय जोङो ओमफ्राय आङो आथुरखाय लानो हायासै ओमफ्राय नै बेसेबांबा गोजौआव माया गाइखेर लायनो थांदों बिसिनि नंबावा ओइथिंनिफ्राय फैनायसो ओमफ्राय बिसिनाव दोनफैहोदों आरोना नै हनै आबैया गोलैनोसै ना हरलाय जानोसो हाहाकार जागासिनो सिदा सिदि मन्दिराव मोनफैबाय जोङो ओमफ्राय फुजारि बाबाया एसे साफ साफाय खालामखांखाबायमोन नै माने फनजों फन कन्टेक्ट दंखायो नालाय ओमफ्राय बै मादैमोनहा आगोल सफैखाबायमोन नै बिस्राबो राजाबो लिलि लाला ओमफ्राय जोंनि गथ' गथायालाय आरो मा आथा बादिखा नालाय ओमफ्राय नै बेनो आरोना सोनाफोर बारा गिदिरबो नङा नुनायावहाय नाथाय बिराद मानियो आरोना बयबो मन्दिरफोरखौथ' बयबो मानिखायो नङा होमबा माने आसपासनि गामिनि मानसिफ्रा बयबो फैयो टाइमाव बयबो फैयो आरोना होफैबाय थायो बोथोरनि बोथोर फुजा ओमफ्राय बर्थमान बेस्रा बिसिनि राजाया जा दुस्थ' आरोना अयथासार जोंना ओमफ्राय हिनजावसाखा एसे दलद ना मा बुंनांगौ खिन्थु जोंनि राजाया आगोलाव बै थयदिद्राय नङामोन खिन्थु बिसिनि राजाया दा बिराद दुस्थ' जाफुथारदों आरोना बिमाया एसेबो सुखु सान्थि गैया ओमफ्राय बे मादैयाबो एकदम गान दामना होगासिनो दंमोन नालाय आं भइससो मारना होनांबाय आरोना सोनाफोर नै राजानि महरखौ नायदो बिमा बुद्रुलाय बिबै बुद्रुलाय एकदम बाब्राब खुब्राब आरोना नै बेयाव खाथियाव A few moments later. नै बेबायदि प्राइस मोननाय जि थिनानै लाबोनायफोरखौ मालाय मन्दिरावसो दोनफैजोबो आरोना खाथि खालानि गासिबो गामि जोंनि गामि ओमफ्राय आंनि फिसाया प्रसाद लायनो आथुर जागासिनो फैदो आबौआ प्रसाद होनसैनो सोना फैदो जै मा खालि होखांबाय आरोना फुजाखौहाय थ'दो ओइलाय इयावसो हरगोन आबौआ आं लेंखानाय समाव फैयासै ओमफ्राय फिसालाया दासो लोगोफोरजों जमा आरोना आखाइ जाजानांगौ मोजाङै दादामोनालाय किरन आजावबो एसे रिन्टु खाव लब आजाव एसे प्रसाद जानो बालायलायो आजिखालिनि गथ'फ्रा औ रानदों गय बादि जादों मादैमोना माबा फिलफिलिजों फैदों जोंहा स्कुटिजों फैदों आरोना बिसोर फिलफिलिजों आरो बिस्रा जेबो लांनाङा जोंहा बै दखानाव एसे आलु थाव लांफानांगौ बन्दसो जाखो ना माखोथाय जि मोजां सान्दुङा बेयावसो थांनो बालायनाय आरोना गोजोननाय मोनबाय सनाफोर थाखुर गोदानावनो आं फैनोनो मोनाखैमोन आरोना दिनैसो फैनो मोनबाय मा होनो जेब्ला फुजामोन अब्लाथ' आं हामामोन ना बाखि बिनिफ्रायबो सोलाबाखैमोन ओमफ्राय नै दिनैसो मोननानै एकदम बोसोर गोदानजों जाबजों ग्रोब ग्रोब आरोना सुखु सान्ति
A few moments later. स्कुलनि गथ'फोरनो प्रसाद रानना हरदोंमोन आरोना ओमफ्राय आं दहायनि होलांनायखौबो बोस्रांखानोसै ओंखाम जायो सिगाङावनो प्रसाद जाखांबाय साहा लोंखांबाय 1ता जाबाय आरोना अब्लाबो माने दाबो ओंखाम जायाखै मायानो एकदम सागांथारबाय नालाय ओंखायनो साहाबो स्राय लोंबाय एबार आरो ओंखाम मोजांसै लगे मा आदार दं र' देखायनोसै नाफोर आङो गोथाव दिनैनि आदारा आरोना आरो जा दोखोबो मेंबाय आरोना मा होनो आरो बयबो मिथिखायो न'खराव फुजा होयोबा बा अबहायबा फुजा होयोबा खामानि जाखायो नङा होमबा सोरनाबाथ' फुंनिफ्राय सिखारनायबो लुखुर लाखार जा मावदों रेस्टआनो गैया आरोना आथिं फारनैया ख्रुब मोनजोब्बाय दहायफ्राव उन्दुनो मोनबा गोदो थांसिगौमोन आरोना बाट उफाय गैया दाबो आदारानो सोआखैबा दसे स्रांनानै र' नायनोसै जुनाफोर माला आथिंखौ गोलाव खालामनो मोनो अबाव मोनो रायजो राजाफ्राबो हनै लिलालाफ्रा ओमफ्राय मोनसे खोथाहाय जुनाफोर मन्दिरफ्राव फुजा हैनो थांबाबो एकदम भगबानफोरनाव बिदिनो बोर बिया होमबा जोङो बिदि रायख'नानै लाया होमबा उन्दैफोर जालाय जाखायबाथाय आं आन्दायलांजोबो आरोना आंना जाया हारसिं सिरि साइलेन्ट खुलुमनो मोनाबाथाय जाया थ' एकदम बावलायलाङो इसोरा गोसोनि खोथाखौ मिन्थिथोंसैल' आरोना बे रोखोमनिसो बोर बिनानै फैनांगौ जायो आरोना आङो बाखि एसे रायख'बायनानै लानो सानो माखौबा गोसोआव फैनायफोरखौ इसोरनाव एसे रायख'नानै लाहैलाबायनोसै होननानैहाय बाट फिसाफोरजोंनो आं बावलाङो आरोना थ' उफाय गैया इसोरा बुजिखासिगोन बे फिसानो मा नांगौ मा खमि दं ना मा होनो सारलाना हरथोंसैल' आरोना बोरफोर हरथोंसैल' आशिर्बाद हरथोंसैल' मोजाङै मोजां सोलिलांनो हाथोंसैल' ना मा होनो जुनाफोर आरो बाखि माथो नांबावगौ ना ओमफ्राय आं आदारखौ एसे देखायनोसै जुनाफोर नै लाफाजों ना आरोना एकदम जोबाबो सिखारला मेंनायजों उखैनायजों ओरैबायदि जासिगोन बायदि मोनबाय आंखौनो आरोना नायपात्ता जि गोथाव आरोना एकदम ओमफ्राय एसे दालिबो रुनाय आरोना फिसालायाथ' लाफा थाफा जाया नालाय आरो फिसाजोआबो जाया दालिजों जासिगोन आरोना इसोरो बेनिफ्रायहाय ओरै दङ फान्थाव आसि ना मा होनो सोरनिथिंजाय बे फान्थाव फिसाया बे भाजा आरोना नै रुबु जानोसै आंना बे फान्थाव भाजाल'बाबो जाबावसो ओमफ्राय लाफा गोबाबजों आलु भाजाबा आं गोथाव मोनोमोन आरोना खिन्थु जेबो नंला जानोसै आरोना जाखांबाय साफ साफाय खालामखांबाय एसे स्रां जाबाय गय जाबाय गयाबो दसेनो जोबो हुलुस थुलुसनो ओमफ्राय सोरबा साननो हागौ फुजा होनानै फैनायानो ना जालायलायो मिरामिस थानांगौ दा होननानै थानांगौमोन खोमा मोनथिला बाट फुजा खांनानै जानाय जायो जोंहा आरोना जुदि ओंख्रिया मिलायदोंबा जाबाय आरो मिरामिसबाथ' मिरामिसखासै आरोना बाट थांनायनि सिगां जालाङा जों ओंखामफोरबो जानानै थांनायानो जाखाया आरोना मालाबा मोनानि फुजाबा जानानैबो थांनाय जागारगारोहाय माने उपबास थानांगौनि फुजा नङाबाथ' माने नर्मालसा निरामिस जानानै दुगैखां लोबखां थांनाय जायो आरोना थ' सोरबा बिराद गोसो होनानै फुजा होयो आं मोनथिला आंना बिदिनो गोसो होनानै फुजा होयो आरोना ओमफ्राय बे लोखि फुजा बा शिबरात्रि भलिबम बेफोराव हले आगोलाव सिख्ला समावहाय एकदम उपबास थानानै होयोमोन आरोना मालाबा मा सक जालाबायोमोन भलिबमफ्राव दालाय बाबा शिबखौ फुजिनांगौ सिख्लाफ्रा फिसाइ मोजां मोनो मा मोजां मोनो फिसाइ मोजां मोनोखौथ' बाद हो आंना इन्ट्रेस्ट मोननानै उपबास थानांगौ एकदम थाफालाबायोमोन आरोना ओमफ्राय मोजांबो मोनोमोन ना सानसे बेबु फांसन सिंनि फांसनफ्रा रेस्टबो मोनो फुजा समायफ्राव जुदि बेबायदि थायोब्ला जोंथ' ओरैनो थाया नालाय बे फुजा समायफ्राव खाथायनानै थादोंबा बेनि बाहानायैनो फांसनफ्राबो रेस्ट मोननाय जाहैबाय आरोना थ' दिनै जोंनाबो फुरा 1तासिम रेस्ट मोनहैनायानो जाहैबाय फांसनफ्रा आरो ओमफ्राय दा नै थुसोफिनबायानो ओमफ्राय सोर जायो सोर जाया आं मिथिला जोंहा नाजों लाफामोन नालाय जाबाय आरोना थ' आरो बे जाय मादैमोन न'खरसे दंबावोमोन ना बिस्राबो ना लाखिदोंनो मा होनो मा फिसाखौनो आं फोसाबनो मोनथारासै नै मासुलिलि जालांथारबाय बोथोराबो जि थान्दा जोंनावबो बिदिनो सान्दुङानो नाङा बारा थेवबो बिजिनिफ्राय एसे साबसिन सान्दुं नाङो आरोना अम्मानिसो जाला माला लोगोफोरजों माबा हेल' गाइस होनलाबाय आंथ' हेल' गाइसखौनो होना बेयासिमाव बहाय खोनायो बहाय माबा हेल' गाइस लोगोफोरजों हेल' गाइस होनलाबायो आरोना हारसिंनो लाजिथारदों जेंगावगा मिनिनाङा नोङो मा सुनलिलिनो ओइथिं थां बिमाया एसे भिडिअ बानायदों दा बोरैबा जालायगोन कमेन्ट अफ जालायगोन आंना ओमफ्राय सोरनाबा मोनसे गोजोनथाव खौरांबो दङ दा सासे आब' दङ आरो ना दाख्लि सासे आब' आलासिया दङ बियो थांथ'वाखै आब'नि संनाय मोनजागासिनो दंहाय लोगोफोर एकदम गोजोनथाव आरोना आंनि थाखाय दा नै फुजा होनानै फैनानै माने संनानै जानांगौबो जालायसिगौमोन आरोना जोङो आरो संखानानै थानांगौबो बे एकदम जालाय जाखायथारना जाख'वाथ' आब'आनो संनानै दोनबाय माबाय बिस्रा दा खामानियाहा एकदम हालखा आरोना जाखांबाबो एखमबा आब'आ सुबाय आंहा एसे साफ साफाय खालामबाय बेबायदिखौ थिके माने खामानि आंना राननाय बायदि जागासिनो दं आरोना
साननैसो आब'खौ लोगो मोनथ'गोन आरो ना ओंखायनो एसे फ्रि आङो आजादि आरो ना खामानिया बहुद हालखा जादों हालखा माने आंनो गथ'फोरजोंनो आंना फुरा सानसे ओरैनो थांखायोखा बिनि सायाव ओमफ्राय आरो एक्सट्रा माबा माबि खामानिबा बिराद मेंसिननाय मोनोना ओंखारनो हाख'वा जायो थ' दा एसे हालखा फ्रि बिदि मोन्दों आरो ना ओंखारनायाथ' ओंखारखायानोसै आङो थान्दा दिनाव दिन गुसुङाव ओंखारनो हाख'खायानोसै थ' दाहाय एसे प्लेनिं बानायदों जायोना जाया आब'खौबो लानानै बेरायनो सानदों आङो जायोना जाया दसनाफोर थ' आं दा ब्लग्सखौ दोनथ'नोसै आरो ना बेनोमोन बिहामजो बिखुनजो फुजा ज' हैनानै फैबाय फिसौ फिथाइ आरो ना बोसोर गोदाननि होन्दों मादैमोनहा जेनेबा नैबे 2025 हाबनायनि होन्दों ओमफ्राय खिन्थु आङो बोसोर गोदाननिबो बेनो जाहैबाय आरो आंहा थाकुर गोदानाव हाबनो मोनि बेनो जाहैबाय आङो जायखिजाया हैबाय आरो ना बाखि जेब्लानो फैनानै मखा मिलायो अब्लानो हैखायो ओमफ्राय बिमानाव आरो ना बिफामोनाबो सुटियाव फैबा आरिबानो हैखायो खिन्थु जोंहा दाख्लै सोलाबाखैमोन थ' बेखिनियानोमोन आं दा बेखौनो एसे रायख'नानै फुजा हैबाय आरो ना दसनाफोर जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो लांबाय जेबो देखायनो हायाखिसै आङो फुजानि ब्लग्स नालाय बे फुजायानोसै थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय